दिनै आङो बयनिबो सिगाङाव दोंसे खन्थाइ आवरायनो आरो आखायाव लादों। बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय बराद। खन्थाइखौ सुजुदों दुलाल बर', गामि केक'हाटी, रङिया आरो खन्थाइखौ आवरायदों आं प्रेमालि बसुमतारी, गहपुर। दानिया नोंथांमोना खन्थाइखौ खोनासंलांदो। बराद। आं थारैनो बरादखौ दानानै लानो हानायमोनब्ला आंनि बे जिउखौ बेसेदि समायहोगौमोन। आं बरादखौ दानानै लागौमोन जोनोम जोनोम थैस' थांस' जुगामि बिखौ मोननायनि, गोजोन संसार खुंलांनायनि। गुवार बालाबारियाव लुगौमोन आं बालानि गंसे ताजमहल। लुगौमोन आं फैलाव लैथोमानि दोंसे दैनि लु। सुखु दुखु सैथो गोरोन्थि सानैजों समानै रानज्लायगौमोन